Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै 2020 फैनो गोनां टप 3 आपकामिं बड' मुभिनि सायाव आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर 2020 फैनो गोनां टप 3 आबुं बर' सावथुनफोरा मा जागोन बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर। लोगोफोर 2020 फैनो गोनां गोदान आबुं बर' सावथुनफोरनि गेजेराव दं जोंहा गिबियाव मोदै 2। लोगोफोर बिनिनो मोदै एबा मोदै पार्ट 1 ओंखारदोंमोन जोंहा 2016 मायथाइयाव आरो बे मोदै आबुं बर' सावथुनाव गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन जोंसार बसुमतारी बिथां आरो गाहाय फावखुंग्रियाव दंमोन जोंहा रिंकी ब्रह्म बिथां आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला मोदै 2आवबो जों गाहाय फावखुंगुर महरै सिलेमाला बिथां एबा जोंसार बसुमतारी बिथांखौनो गाहाय फावखुंगुर महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मोदै 2 नि दायो माखासे प्रिपारेसना सोलिगासिनो लोगोफोर आरो आसा खालामो मोदै 2 आबुं बर' सावथुनखौ जों थाबैनो नुनो मोनगोन। ओमफ्राय मोदै 2 बानायफिननो थिनदों मा मोदैखौ बहुत गाबलायदोंनो सोरबा नायनानै डाइरेक्टर आरो माखासे स्ट'रि लिरनायफ्रा आरो लिरबावनो नागिरदों मोदै 2 खौहाय दा फैगोन टाइमाव मा होनहरो ओरैनोथ' दा प्रिपेयार जादों जानाया लिरनायफ्रा एसे आवगायगासिनो दं बेबायदि खावलायहरदों आरो बिसोरबो नोंथाङा थाफिननांगौ होननानै। रायजो राजाफोर गुड निउस खोनाबाय नै मोदै 2 ओंखारनो थांगासिनो दंनो आदाखौनो लोगो मोनफिनगोन मोदै 2 आवबो माने हिर' हिसाबै। ओमफ्राय लोगोफोर 2020 फैनो गोनां गोदान आबुं बर' सावथुनफोरनि गेजेराव नैथियाव दं जोंहा हायनामुलि 33। लोगोफोर नोंथांमोननि आरो जोंनि बयनिबो फेभरेट मुंदांखा कमेडियान फावखुंगुर फैला मेन्देला बिथांमोननि 2020 फैनो गोनां हायनामुलि 33 नि माखासे प्रिपारेसन एबा डिसकासना सोलिगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मुंदांखा कमेडियान फावखुंगुर फैला बरगयारी बिथांनि मोनसे इन्टारभिउआव बुंनाय बायदिब्ला बिथांमोना हायनामुलि 33 खौ फैगौ 2025 नि सेप्तेम्बर दानहालागैसिमावहाय रिलिज खालामहैगोन होननानै बुंदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर 2020 आवहाय मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांनिबो गोदान मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो आरो बे सावथुनखौ डाइरेक्ट खालामदों राजा नार्जारी बिथां। नाथाय लोगोफोर बे सावथुननि मुङा मा जागोन बेखौ दासिमबो बिथांमोना खोन्थाथ'वाखै। दायो बिथांमोना बे सावथुननि शुटिंनि थाखाय लकेसन नागिरगासिनो दङ। लोगोफोर फुजि बसुमतारी बिथांनि गोदानै फैनो गोनां बे सावथुननि सोमोन्दै आं जा एसे डिटेल्स कालेक्ट खालामना मोनदोंमोन नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामबाय आरो बे सावथुननि सोमोन्दै आं नोंथांमोनजों उनावहाय मोजाङै डिटेल्सै शेयार खालामफिनगोन लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना 2020 फैनो गोनां टप 3 आबुं बर' सावथुन मोदै 2, हायनामुलि 33 आरो फुजि बसुमतारी बिथांनि गोदान सावथुन बे मोनथामनि गेजेराव बबे मोनसेखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।